Chứ đúng cái sự đương này ha chưa chưa này mình sẽ mua thằng đằng mình theo thằng cơ hả खारबाय नामा थोरसिखौ जोंसो सुनानै दं माथो ना नै हिन्जावा खारबाय आंना ओंखायनो उफाय गैया फिसाजोखौ थस हेरोबाय फिसाजो सासेखौ लानानै थांबाय फिसासेखौ गालांबाय ओंखायनो नै थोरसि सुनांगासिनो मोनायाव खामानि बेस्थ' जादोंमोन नालाय बेनिफ्राय हिन्जावाबो गैला खारबाय ना नोंस्रा बिमाया होनबाबो जों दुखु गैया ना थोरसि सुगासिनो जों बिदि खामानिखौ जों मावनानै जानो हाखायो जों थोरसि सुगासिनो नै Hay đi sir. Đi bela cái này belai. Cái đi sir chưa? Ôi, cứ rồi nó phê lại. Đúng không? Mình sát đâu? Gele ni anda. Hode. Gele anda. Yonta. Gele yonta. Ini satu sungai nuh sana. Gele rồi, tiêu dậu, họp đó à? Họp nó đừng trả ơi, nó à? Vô này, vô. Vô. Thirsi sudah ni na. Thirsi sudah. Dia kan alam kan ada tu kan mana sekarang kena. Ini kado juga. Mana kena itu nilai. Ini dari kado lagi. Nenek. Ini kena nama. Udah. Mana gade tu. Tanah nama. Ini ada. Oh tanah nama. Ini ada. Tadi toye. Tadi namanya. Ama punung ayo. Tadi se. Baba. Tadi mana? Nah. Tanggal. Tanggal.
ना मिथिलालै आखाइनो बुजोब्बाय बुजोब्बाय आखाइया आथिङाबो जाला खुरुन नामा खुरुआ मुलिखौनो जाथाराब्रा नोंसोरो मुलिया जोब्बाय माबाया मोनसेयालाय दंगासिनो मोनसेया जागासिनो बे मोनसेया जोब्बाय खाजा बासियाबालाय बबाव खालामनो बे दुब्लिखौ लायफिननांगौ गाबोन माबा लावगासो होनलायलांबाय मेलाव थांनोसै खोमालाय बे जोबनायखौ लायनांगौ जोबानो लायनांगौ होमबाना खुरा ओंखारफिननो चान्स थायो रेडिया फैयाखैना गामियाव थांबाय खामनायजोंनो बोरैबा मोनबाय खुगा गोखा दैलांबाबो गोखा मोनग्रा जाबाय ओंखायनो गोखा मोनग्रा जाबाय लोमजानो खारदों आरो लोमजादों गोस मोनबाय थादों आं खानायजोंनो लोमजासै आरो जिरायनो थिनबाय रोदाया बुखु जिरायनो नागिरो आखाइ नुवाखै नै माबा खालामखानाय नोंनिफ्रायनो गिदिर खालामनाय नोंनिफ्रायनो आजाराबो मोनहांबायसो दिगान ओइ लंपेन्ट गाननाय माबा खालामदोहाय नोङो